खादो जालालै मा खालामना लानांगो मा खालामना लाखोलै आंलाय साना हौवा उन्दै बैसोआवनो हाबा जाना लाबाय आंबो बिमा दोनैनो होनायावनो दोनहैखाथारनांगौमोन आङो सेस दानाबा है लांजाबा लांजासिगोनलै है है साला नोंस' आंलाय बेखौनो पुलिस सानदोंमोन पुलिस नङा जाम्बालाय 108 सोमोन आंहा आरो बेखौनो जिउखौनो सोरगोआव थांनाय बायदि मोनलायदोंमोन फाग्लाया फैदो न'आव बासायबायलै सयथिबो दिनै